खुलुमबाय नोंथांमोननि सेराव आं दिनै मोननैसो गोदान निउस आपडेट लानानै फैलायबाय। बे मोननैसो निउस आपडेटआनो जाहैबाय पानबारि पुलिसनि मोनसे जाफुंसारनाय थाव डिपुआव अर नांदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। पानबारि पुलिसनि मोनसे जाफुंसार हाबा। चिरां जिल्लानि पानबारि थानानि सिङाव थानाय आलुखन्दा लामायाव सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो मोनो गोबां बिबांनि गान्जा। मोनसे स्रोद सुलुंनि बिथाजों पानबारि पुलिसनि सिग्रोमनायाव थांनाय 14 दिसेम्बरनि मोनाबिलि समाव सिग्रोमनायनि गेजेरजों बोखांनो हायो 14 किल'ग्राम लिरथायनि गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो मोनो। बे फालांगिरिखौ 1 नं गरायमारिनि थागिबि टाटा बेपारि होननानै खौरांनि गेजेरजों मिथिहोदों पानबारि पुलिसआ। पाकिस्ताननि गवादार जाहाज गाथोनाव गिख्रंथाव अर आरो गोसोम उखुन्दै। बे गिख्रंथाव अर खामनायजों गंजिनै जाहाज आरो गोबां धोन खहा जादों। पाकिस्ताननि बेलकिस्तानाव थांनाय मोनाबिलिनि समाव मिथिस्लाब मोनै हरखाबै जायो। खौरांनि बादिब्ला बे जाहाज गाथोनाव गंसे थाव डिपुबो दंमोन आरो बे थाव डिपुनि मेसिनावनो अर नांनानै बेबादि गिदिर गिख्रंथाव जाथाया जादों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। नाथाय अरा माबादि नांनो मोनखो बेनि जाहोनखौ दासिमबो मोनथिथ'नाय जायाखै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो लोगोसे नोंथांमोना दा बड' निउस इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान गोदान आपडेट निउस मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।